जोंहा दिनैहाय 72थि बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइनि जोनोम सान आरो 33थि रुनिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुम्मायाव गोनांथार हाबाफारिखौ लानानै थान्दै मेलाव सावरायनाय जागोन। बे हाबाफारियानो जाहैबाय, बे आयदायानो जाहैबाय जे सरकारा जोंनि बर' जाथिनि राव बिजों बेखौ माबा माबि खैसार बानायनानै फोजोबनायनि षड़यन्त्र खालामबाय थायो। सम सम जोङो मोनबोबाय थायो। दा बेखौनो लानानै जोङो दिनैनि थान्दै मेलाव गोरायै सावरायलायनानै थांखि आजावगोन। बे जाहैबाय जोंहा दानि बर' बिजोंनि फरायसालिया बायलांनायनि लामायाव जों नुहुरदों। बर' थुनलाइ आफादा नोजोर होदों आरो बेखौ सरकारानो माबा मोनसे खायदाजों फोजोबनो नागिरदों नामा, जों बेखौ मोनदांनानै बिनि सायाव गोथौयै सावरायलायनानै जोङो थांखिखौ दिखोनाय जागोन आरो बे थांखिखौ जिल्लासिम हरनानै जिल्लाया जाहाथे मिरुसिम दैथायहरनानै माबा मोनसे राहा लानो हायो, बेखौ जोङो हरनाय जागोन। बे समाव सरकारनिसिम माबा मोनसे खावलायनांगौ नामा? जोङो सरकारनिसिम बेखौनो खावलायगोन, आसामाव जोङो थागिबि हारि जायखौ बुङो, ससियेल मिडियायाव ओंखारो आरो जारिमिना जोंखौ थिनो। दा बे थागिबि हारिनि सुबुंफोरा, जों बर'फ्रा राव दंखायो, हारिमु दंखायो आरो जोंनि थानाय जानाय गाननाय जोमनाया जोंनि बायदियैनो दङ। जाहाथे बेखौ फोजोबनो नाजाया। जोंहाबो थानो मोननायनि मोन्थाय दङ, बे जायगायाव हारि हिसाबै थांनानै थानायनि मोन्थाय दङ। जोङो बेखौनो लानानै सरकारखौ खावलायहरगोन जे जाहाथे सरकारा जोंखौ बायदिसिना कौसलजों जाहाथे हारि आरो रावफोरखौ फोजोबनो नाजाया। बेखिनिखौनो सरकारनिसिम खावलायहरबाय।